जोंना उद्देश्यआ सेपारेट स्टेटमेन्ट जोंखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो फोरोंलांखादों बा जोंनि एबसुनि गासै दैदेनगिरिफ्रा सिगांनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ बुंखादों बा फोरोंलांदों बा सोमला बसुमतारीनिफ्राय आरम्भ खालामनानै गारला बसुमतारीनिफ्राय आरम्भ खालामनानै बिनेश्वर ब्रह्म बिथांमोननिफ्राय आरम्भ खालामनानै सिलागां बसुमतारी बिथांमोननिफ्राय आरम्भ खालामनानै जेसेबां बर'नि दैदेनगिरिफोर दङ जोंनि दैदेनगिरिफोर बिथांमोना जोंखौ फोरोंनानै गालांखादों जोङो डाइरेक्ट आलादा रायजो मोननांगौआ गोब्राब सम्भब नङा जोङो मोनसेनि उनाव मोनसेसो जोंनि आलादा रायजोआ मोनसे समाव जाफुंहैनो हागौ होननानै जोंखौ फोरोंदोंलै आरो जोंबो हानायमानि बै आन्दलन जानाय समाव जोंबो बुजिनो मोन्दोंमोन दिनै बर'फ्रा खेबसेयावनो आलादा रायजो मोननांगौआ सम्भब जानाय नङा जोङो जोबस्रांलांजोबनो हागौ ओंखायनो जों जिरायथ' खामानिखौ मावलांनो रोंनांगोन दैदेनलांनो रोंनांगोन रायजोफोरखौ होननानै जोंखौ फोरोंलांदों बे हिसाबैनो जोङो दफा सुक्ति खालामबोदों आरो बेजों जोङो एसे जौगाबोदों नङाबा नोङो 100 years 50 बोसोर 100 years जुदि कन्टिनिउ बर'आ जुदि आन्दलन खालामनांगौमोनब्ला लेखायावबो सेस जागौमोन लेखाफोरावबो सेस जालांजोबगौमोन खेथि बाथियावबो सेस जालांगौमोन फारफ्रोमनिफ्रायबो बर'आ ओरैबायदि गाहायाव थाहैखागौमोन सेस जालांगौमोन जोबथानायाव रायजो मोनबाबो दहाय आब' प्रमदा जेरै बुंदों जोबथानायाव रायजो मोनब्लाबो खुंग्रायानो थाहैनाय नङालै बेबादि परिबेस फैगौमोन ओंखायनो जोङो थाथ' जोङो आन्दलनखौ खालामबोदों आरो सुक्तिखौ खालामबोदों आलादा रायजोखौ जोङो खेबसेयावनो मोनखानाय नङा होननानै जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ फोरोंबोखादोंमोन बे हिसाबै जों खामानि मावबोदों आरो बेवहाय जोङो जयैनो गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै आन्दलनखौ जों खालामबोदों जोंनि बर'नि आन्दलनाव खालि बर'ल' नङा गुबुन जाथिफ्राबो हेफाजाब होआखैबा जोंखौ थानाय जानाय नङा होमबा माबा स्टिक रोगानाय बा माबा मोनसे बाजार खालामहैनाय बा माबा मोनसे खबर हैनाय बेफोराव जुदा जातिफ्राबो जोंखौ हेफाजाब होआखैबा होदों बहुदानो होदों गासिबो जातियानो हेफाजाब होदों